जों दुखु मोनदों जों गाबदों बेबायदि जोंबो मा खालामनो जोंहा ओरै जेबो मावनो जेबो गैला फारसे फिसा फिसौ फरायनाय गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय दिनैनि समाव बे बाथ्राखौ आं बुंनो सानो इभिक्सन होननानै बुङोब्ला जोंनि बर' समाजनि बिमा माहारिफोर बा जोंनि बर' समाजनि हारिफोरखौ इभिक्सन खालामो गुबुन हारिखौ इभिक्सन खालामनो थाङोब्ला गुबुन हारिखौ इभिक्सन खालामोब्ला गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरा माखासे लोब लोब फैनानै माखासे बाथ्रा बुङो दिनै जोंनि बर' समाजनि जोंनि बर' फिसाफोरखौ इभिक्सन खालामजायोब्ला जोंनि बर'नि सरकार थासेयावबो जेबो बाथ्रा बुंफैया मानो दिनै बिथांमोना मा मोजां नुयो दिनै बिथांमोना हारिखौ आलाय सिलाय खालामनो मोनब्लासो मोजां मोनो नामा बे मोनसे सोंलु नोंथांमोना भिडिअखौ नायलाङोबा थारैनो बुजि मोनगोन गोबां दुखु दिनै जोंनि बर'खौ इभिक्सन खालामनो मोनबाय थायो थारैनो बे खोथाया नंगौ दिनै गोबां जों नुगासिनो गोबां खोनागासिनो बर'खौ मोनफ्रोमबो समाव इभिक्सन खालामनाय बर'आ जे थानो थाखाय खलबसे हा गैया बेफोरखौ नायनानै मा जाहोननि थाखाय जेबो माबा मोनसे मुलाम्फा खालामना होनायनि जेबो साननाय फैया जोंनि बर'नि सरकार थासेयावबो दिनै जोंनि बर'नि फिसाफोरा गोबां आलाय सिलाय जानांदों नाथाय बेफोरखौ जेबो नायफिनाखै मानो जेब्ला राजनितियाव गैया अब्लानि राजनितियाव माने बाथ्रा बुङो दिनैहाय जेब्ला गादियाव जिरायनो मोनोब्ला बर' हारिनि थाखाय एसेबो खामानि मावा मानो मावा दिनै गुबुन हारिखौ इभिक्सन खालामनो थाङो नाथाय गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरा सरकाराव थानायफोरा मानो थाखाय ओंखारनानै बाथ्राखौ बुङो जोंनि हारियाव माने बेफोरबायदि गैया जोंनि हारियाव माने खौसेथि गैया थारैनो नोंथाङा भिडिअखौ नायलाङोबा बुजि मोनगोन आङो सारनिसिम आखाइ खबजबनानै आं आर'ज गाबो आङो गामिनि जानानै दिनै 6 बोसोर आं भुगिनांनानै दिनै आङो बावहाय 40 बोसोर जाबाय लावख्रिगुरियाव आरो बै दखल खालामनाय हाखौ जोङो 30-35 जोङो दखल खालामनानै दोनबोदों नङामोनबा गुबुन हारिफोरा बाहाय बासाबोजोबसिगौमोन बे हिसाबै थांनाय सरकारफोराव जेरैबायदि जोङो सोलिबोदों बे समाव जोङो आबाद मावनानै जाबोदोंमोन नाथाय दिनै जोङो नुबाय बेवहाय थाहैनायनि खाथिराव बाहाय सोरनिबा लिं दं होननायाव जों दुखु मोननानै दिनै जोङो आर'ज गाबनो गोनां जादों सारमोन अननानै प्लिज काइन्डलि जों बे लावख्रिगुरि हिसाबै दैबाना लोमजानायनि खाथिराव बाहाय जोङो ट्रेक्टर नांगोलनि खोथा गैयामोन UPPL BPF होननानै जोङो जेबो बुङाखैमोन आंजों बा जोंजों बाहाय जिसिबां सापर्ट दंमोन बाहाय जिसिबां रिलिफ बाइसगर थाहैदोंमोन बाहाय ट्रेक्टराव बहद होग्राबो दं नांगोलाव बहद होग्राबो दं जोंनि दै लोमनायनि खाथिराव दै लोमजानायनि दुखुथिया सुबुंफोरनि न'खराव दिनै बेबायदि बारहावा सोनाया सार अननानै प्लिज जोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन दा बेखायनो जों बुंदों अननानै जोंनि थाखाय पारमानेन्ट सलुसन खालामनांगोन नङा होमबा रायजोफोर दा बे हिसाबैनो जों दुखु मोनदों जों गाबदों बेबायदि हिसाबै जों लावख्रिगुरि हिसाबै जोङो हाबाय 6 बोसोर जाबाय जोङो दिनै 40 बोसोर जाबाय बाहाय जोंहा गंसे स्कुल गैया जोंनि गथ'फोरखौ फोरोंबाय फोलावबाय जोङो बायदि बायदि जोङो सोरबा साख्रि मोनाखै बेबायदि जानायनि खारनाव जोङो बिखा गावदों जोंखौ मानो फार्टिलाइज खालामखो जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिबाजन खालामखो सारमोन प्लिज काइन्डलि आं आर'ज खालामो जों गामि हिसाबै लावख्रिगुरि हिसाबै बेबायदि जानो मोनामोन दिनै बर' फिसाफ्रा बेबायदि खोथाखौ जोङो दिनै बुजिबाय लावख्रिगुरि गामि जानानै साननानै नाय सारमोन प्लिज आं आखाइ खबजबै आर'ज खालामो दिनै जोंनि गामिया सोरबा ट्रेक्टरनाव थानो हागौ सोरबा BPF नाव थानो हागौ बेबायदि खोथाखौ मालाबाबो दाबुं हाय बर' फिसाफोर जेब्लायबो जै जानांगोन बर'फ्रा बेबायदि जों ट्राइबेल सुबुंखौ बेबायदि खना खनलायाव रायजो जानाय सुबुंखौ दैबानाजों लोमसाव जानायखौ मानो बेबायदि हालाखार बिलाखार खालामखो आं जानो हागौ नांगोलि सोरबाया बे मादैमोन बायदिया बेबायदि ट्रेक्टराव बहद होनायखौ दिनै नाय साननानै नाय बे आब'मोन बायदिया बे बिनानावफोर बायदिया ट्रेक्टराव बहद होदोंमोन सारनो साब्रैबाबो साबाबाबो देरहाहोदोंमोन होमबा मानो बेबायदि खालामखो जोंखौ मानो दिनै EM सारा बेबायदि बुंखो आरो नाय साननानै नाय नैबे फंबायखौ
बे फंबायखौ दिनै हमना लांदों स'निफ्राय हमना लाङाखै मैया इभिकसन खालामनायाव बे केम्पनिफ्राय हमना लाङाखै लामायाव लोगो मोननानै हमना लांदों हमना लांनानै आरो बिथांमोनहा बुंगोन दा फंबाया बुंगोन बिथांमोनहा फैसा एसे एनै बेबायदि खालामदों खय बिगासो हाया खुरखा जाखो गासै बावहाय जोंनाव बयनिबो न'खराव एफआरएनि नामाव फरेस्ट राइट एक्ट 2001 बै समाव बिटिसि जादोंमोन बे समनि नामाव जोङो एसे लेखा मोन्दोंमोन नाथाय जोङो बेसेबां हा दं सोरनावबा 8 बिगा सोरनावबा 3 बिगा 4 बिगा हाइसाव बेबायदि बयहाबो हा दंमोन नाथाय नायफैयोबा नुफैगोन बे दैलामबारि जाजोब्बाय बाला अन्थाइ जाजोब्बाय अब्लाबो जोङो टेक्स हरो जोङो बे हानि नामाव एफार खाजोना हरोना हरा हरजोबो बेखायनो आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो CM प्रमद बर' सारनिसिम आर'ज गाबो EM सारमोननिसिम आर'ज गाबो बयनिसिमबो आं बर' फिसाफोरनिसिम आर'ज गाबगोन गामि जानानै जोंनाव गासिबो जाम्बा जाम्बि आं एसे बुंनो गोरों हिसाबै आं दिनै बुंबाय आंनिसिमबो आं दुखु मोनगोन EM फेरेंगा बसुमतारी बिथां बुंनाय बायदि खाम्फा बरगयारी बिथाङा जे नोंथांमोनखौ मदद खालामाखै नामा खाम्फा बरगयारिया दिनै जोंनि बे जायगायाव फैनानै जेबो सुबिदा लाफैनो हाया बिथाङा जि जेननानै थाबाय जेबो सहाय होफैनो हायाखै थेवब्लाबो जेननाय हिसाबै बिथाङा गाव फैयाखैब्लाबो पार्टि हिसाबै सासे सानै मानसिफ्रा फैनानै एसे एनै जोंनो रिसन होफैदों सहाय होफैदों बेल' खिन्थु खाम्फा बरगयारी जे जोंखौ बाव थाहै बिदि रबार बागान गाय होननानै बुंदों बियो नेभार बे माब्लाबाबो जानो हाया जोंखौ बुंफैयाखै नंगौना नङा रायजो जोंखौ बुंफैयाखै जोंखौ रावबो थानो थिनफैयाखै जोंनो गोसो जानानै जोंनाव रावबो लिडार गैया होननानै जों रायजोआनो डिसिसन लानानै जोंखौ गावबुराया लांदों जोंखौ लिंलांदों मेम्बार बिथांमोनहा गावबुरा बिथांमोनहा मिटिं जानानै डिसिसन मथे जों ज'यै थांदोंमोन माखासेफ्रा ओरै फैबाय सिरि फैबाय जों थासोमनो गोनां जाबाय जायहा बाहाय लोमसावजोबजाबाय बिथांमोना थाजोबनो गोनां जादों बे हिसाबै आरो